लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनबाय लोगोफोर दा मानानिनि लाइटनि दे इमान गुफुर नुदों लाइटनि पावार जोंदोना ओमफ्राय दा आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना गालां लोगोफोर दा दालि संदो ओमफ्राय हांसो बेदर संदो आरो मैयानि रिजिका आथिं खर'आ नायलांबानो जाबाय लोगोफोर दालिजों औवा मेवाइ आसार मैया लोगोफोर दालिखौ रुना लाबाय दा इयाव थाव सेरनि माबानि औवा मोखैनि बेखौ दोनथ'नो खांनानै बे दालिनि लरामोन सुवाखै आङो ओरैनो होबाय थावाबो दुंबाय नै बेयावनो थाव होबाय प्लस बुरुन ओमफ्राय पियास नामखौनो बावगारलाङो तेजपात बिलाइखौनो खुर'नो बायाखै मोनवानो थाखाबाय थायो बावगारनो हायो आरो इमान हामा माथा मिलिमानो गैमालै मा तेजपात बिलाइखौनो होननोनो नामखौनो बावगारलायलांदों होबाय नै फालौ गोरान बोबाय दा नै बेरदो बाहाय होबावनि औवा मेवाइखौ सानसे बाहाय होबावनि मोदोमसोदो औवा मेवाइया इबार बोसोरनि खालामनाय नैया जाबाय दै गोबाव एवबाय ओमफ्राय दा इयाव होनोसै दालिखौ इमान थाम्फै जादों बार बारनासो बाहाय माबादोंमोन थान्दा जाहांदोंमोन अखा फैगोन गोदै खालामनानै फैदिया नोंहा थांफिनलायबाय जि बरिया नुबाय गोमोलें लेंनो जाबाय गोदौबाय थाथों दा A few moments later मोनबाय नै खांनोसै दा इखौ खांना दोनसै आरो मैयानि आथिं खर'आ हांसोनि ओमफ्राय पियास हाना लाबाय फालौ सामब्राम गरम मस्ला देना लाबाय ओमफ्राय मा होनो जोंनियाव मानामदारि होनो आरो इखौ सोरबा सोरबा अन्थाइ बाजाब होनो इखौ मा होनो कमेन्ट सेक्सन लिरबानो जाबाय सोर मा होनो जोंनिथिं मानामदारि होनो थावा दुंबाय इउनि पियास ini अखा हागोन गोदै खालामनानै थांफिनलायबाय खेबसे हाबानो जायो अखायाबो इमान अत्याचार खालामदों ना फालौ गोरान सोदो आलु गिसिना मायो आलु सोबाबो जाथोंसै आरो
मोदोमनि थाखाय होलायनोसै लोगोफोर मोजां मोनथारो आं बेनि मोदोमनायखौ दानिया दायाव होनोसै बेदरखौ सानाव गरम दोनो भिडिअखौनो बानायनो हाला लोगोफोर आरो स्कुलाव थांलाय फैलाय मोजांबो संफिननो मोनाना बेनिखायनो भिडिअखौनो बानायाखै दा हरनिसो जालायबाय गिदिर सासेयाबो दिनैनिफ्राय एगजाम सोलिदों मैयाबो एवफ्राम खालामना दोनखादोंमोन आरो दहाय सानावबो एवफ्रामदो आया दसे खोबहाबनानै A few moments later. बरा जाबाय थेवनि गरम मस्ला देखादोंमोन थेवनि गुन्दैखौ होनानै मा जाबोगोन अखायानो थगायनासो थांबाय जोंखौ हागोन होननानै हानो नायफ्लानानै खारलायलांबाय आया थाम्फैया थाम्फैखा लोगोफोर माबा बेदरा जाबायनो दैनो दैयाव होनो मानामदारिखौ होनोसै आरो हाब्रु दोङो खानो मोनदिया बायल'सो खानो मोनदो दायो बुरजा मोनबावनांगौमोन मबाइलाव बुस्थुफोरखौ इमान बाहायल' नुयो नै मबाइलाव जि बाहायल' नुदो आरो सोरबा बायदि बाहायल' नङा लोगोफोर मानोबा नुयो मबाइलाव खेबसे खोबाबावनानै A few moments later. नायलायदो खनसे दानिया दै होनोसै दै होनो जाबाय बरिया मोदोमखाबाय खोबना होनि खनसे गरम दिन अबस्था गैला खानाय सानाय आइलि जाइलि जाजोब्बाय एखेबारे मा बुंनो आरो गरम दिन देहाफोराबो थिगानो गैला दुरबल मोनसे इमान गरमबानो गरम जादों ना बा मालाबा जोबगोन गरमा A few moments later. बेखौ गोरान खालामगोन आरो रानथोन ओरैनो गेजेराव खनसे देखायबाय आङो रानबाय थागोन ओंखामबो जानखाबाय आङो A few moments later. नुया इयाव जिरा गुन्दै होनोसै लास्टाव खुदायनि ओरै जिरा गुन्दैखौ आं लास्टाव होखायो गोरान खालामगोन आरो इखौ A few moments later. फिसाजोआ थांनाङा होनबाबो बारा थांनानै ना बोननानै हाखराव बिस्थिं लाना फैबाय लोगोफोरखौ नुनानै खावना बाथोन सोरनि मैया लोगोफोर जि बुरजा जाबाय मोनबाय
नुनो जिबफोरा नुखाबाय जाथावना जाथावना थांनोसै दानिया गोरान बानाय हाबाय आरो माबाखाय आथिं बर'खाय दैजिबखौ बल' हामसै जालायनोसै आरो हरनि बोथिसे लोगोफोर रेडि जाबाय ना बाथोन पियास बेदरा ओमफ्राय दालि जाना लानोसै लोगोफोर हर जाबायबो बिदिनो मोनला उन्दैफोरा जाखाना लाबाय दौखाबाय इसोरनो सासेनो आरो सासेयाथ' हारसिं जायो दा सिन्था गैला दा आं जाना लानोसै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नाय जालायबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय